सेवली महिलारिनि हेफाजाबजों फिन सासेबाव बेरामि हिनजावसाखौ फाहामथाय होनो Gmch आव थिसनहैदों। नंगौ, सानथामसो सिगां गोब्राब बेरामजों नाख्रेबजानाय क'क्राझार उल्टापानि ओनसोलनि सासे 5 बोसोर बैसोनि सोगोमसार ब्रह्मखौ मोजां फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेजाव थिसनहैनानै गोग्गो देहा मोनहोफिननायनि उनाव दिनै फिन आरोबाव क'क्राझार बिधानसभा बियाबनि एमएलए सेवली महिलारिनि बिथोन बायदियै बिथांनिनो मावथि हान्जा लाइमोनफोरा गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै थाबायनो हायै सासे हिनजावसाखौ मोजां फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेजाव थिसनहैयो। एमएलए सेवली महिलारिया गावनि लाइमोन मावथि हान्जाखौ बिथोन हरनाय बायदियै दिनै गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै थाबायनो हायै क'क्राझार बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय महिन्द्रपुर सनापुरी गामिनि थागिबि पवन बसुमतारी आरो रहेला बसुमतारीनि फिसाजो 19 बोसोर बैसोनि बिदां बसुमतारीखौ गोजौ फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेजाव थिसनहैनाय जायो। एमएलए सेवली महिलारिनि हेफाजाबजों फिन सासेबाव बेरामि हिनजावसाखौ फाहामथाय होनो Gmch आव थिसनहैदों। नंगौ, सानथामसो सिगां गोब्राब बेरामजों नाख्रेबजानाय क'क्राझार उल्टापानि ओनसोलनि सासे 5 बोसोर बैसोनि सोगोमसार ब्रह्मखौ मोजां फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेजाव थिसनहैनानै गोग्गो देहा मोनहोफिननायनि उनाव दिनै फिन आरोबाव क'क्राझार बिधानसभा बियाबनि एमएलए सेवली महिलारिनि बिथोन बायदियै बिथांनिनो मावथि हान्जा लाइमोनफोरा गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै थाबायनो हायै सासे हिनजावसाखौ मोजां फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेजाव थिसनहैयो। एमएलए सेवली महिलारिया गावनि लाइमोन मावथि हान्जाखौ बिथोन हरनाय बायदियै दिनै गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै थाबायनो हायै क'क्राझार बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय महिन्द्रपुर सनापुरी गामिनि थागिबि पवन बसुमतारी आरो रहेला बसुमतारीनि फिसाजो 19 बोसोर बैसोनि बिदां बसुमतारीखौ गोजौ फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेजाव थिसनहैनाय जायो।